लोगोफोर आं दा रङिया स्टेसनाव दंफैयो आंनि फिसालाखौ लांनो फैदों आङो गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो दं आंनि फिसालाया नायनै रङिया स्टेसना बिराद मोजां जाबाय लोगोफोर आवगायनिफ्राय बिराद साबसिन खालामबाय रङिया स्टेसन लोगोफोर बिराद मोजां बानायबाय नै ब्लां ब्लां अभारब्रिजआ आवगायनिफ्राय बिराद मोजां बानायबाय आं दा फिसालाखौ लांनो फैदों लोगोफोर फिसालाया गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो दङ बिराद साबसिन बानायबायहाय दानिया राजधानी लाखिनानै दङ नै लोगोफोर गाहायाव बेनिफ्राय बै 2 नाम्बारजोंबो मानसिफ्रा माबागासिनो दं नैबे राजधानी लाखिनानै दं नै बे रङिया स्टेसन राजधानीया स्टार्ट होबाय लोगोफोर नाहरदो राजधानी ट्रेन स्टार्ट होबाय दा जोंना फिसालामोनहा फैगासिनो दङ बे थांखांनानै सफैसिगोन आरो गंसेया खारबावबाय लोगोफोर नाहरदो स्टार्ट होबाय आरो गंसे लाखिनानै दंखाबावो लोगोफोर दानिया रङिया स्टेसनखौ बिराद साफा लाखियो लोगोफोर नाय ट्रेन थांनाय लोगो लोगो साफा खालामजोब्बाय नै नाय लोगोफोर रङिया स्टेसना बिराद साफा जाबाय दानिया बिराद साफायै लाखियो रङिया स्टेसनखौ नाय नै ट्रेन थांनाय लोगो लोगो साफा खालामजोब्बाय नाय साइथिंखौ माबायदि सिबदों एन्ट्रि लोगोफोर बेजों मेन गेटआ बेनो रङिया स्टेसननि मेन गेट बियो नाय काउन्टार एन्ड स्टेसननि मेन एन्ट्रि गेट बेयो रङिया स्टेसन लोगोफोर नाय मोनाबाय लाइट जोंजोब्बाय आरो बिरनाय रङिया स्टेसन लोगोफोर बाबाया सफैबाय गुवाहाटीनिफ्राय बिराद लास्टावसो जदोंमोन नामा नोंसोरो दा सिरि गाखोबाय लोगोफोर जों दा न' फारसे आवगायलांबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो।